যতনनो खाजों दाखोते बुकुसं जारा आनि भिडिअ नाय दंनाय जतननो खा कामया फारो कक किसा नांगुमान कक साना बागै नन बोसोर फाइमानि कक नरम खाना kana चिना आगरतलाव जे कैसे स्कूल दंमानि बेलाय गजाम स्कूल उमाकान्त स्कूल आबस कांगो कवि गुरु रवीन्द्रनाथ ठाकुरनि जे स्टेचु थेपाना नायमानि बा नायमानि आवन्ति कक किसा सावना एक्चुअली जों हिस्टरी न रगिनाय के बा जों हिस्टरी न साइमना थांगाखै उमाकान्त स्कूल उनखा फार्स्ट जे फाउंडर आबो मानसि बुबाग्रा बिरचंद्र मानिको 1890 माने 1890 वो उनका फाउंडेशन उंगु उमाकान्त स्कूल फियाबा हाई स्कूल नि बुमाफ्रु उमाकान्त या आबुनिया गलो 1896 सो चिन्ते खरसा बुबाग्रा राधा किशोर मानिको महाराजा बो रासिंहासन आसमान परे बो राजामानि परे ओ स्कूल नते बो डेभलप खायमानिया गलो चिनि त्रिपुरा किंगडम नि खरसा मंत्री माने ताबु जे मंत्री हतिया आ समयो जे मंत्री दंनाय चिनि त्रिपुरा किंगडम नि बिन बुंखा श्री उमाकान्त दास बिनि सामन काहा बा बिनि एक्टिविटीज ना हामजागै आ स्कूल नो बिनि मुंगै उमाकान्त नि फारि रेखा हासि आमुनखो 1904 आबुनिया गलो स्कूल तो ताबु चलि दं बेले गजाम स्कूल काहाम साइमन फियाबा क काहायसि ताबु नरजन खबर अंखजा कवि गुरु रवीन्द्रनाथ ठाकुर आं रेसपेक्ट खायो बेलायके आं जे कवि गुरु रेसपेक्ट खायामतिया आं रेसपेक्ट खायो फियाबा ओ उमाकान्त स्कूल नि बिसकानो बिनि स्टेज उजेर ना नायमानि उमन पिसना को लजिक नुजा गया उमन पिसने माने कुन मीनिंग से करियर बिनि स्टेज उरनानि ओ स्कूल नि जे फाउंडर काचिन बुबाग्रा बिरचंद्र मानिको आबुनिया गलो चिन्ते खरसा बुबाग्रा राधा किशोर मानिको आबुनिया गलो जे श्री उमाकान्त दास जिन मुंबई स्कूल दं स्टेजु पानो उनखा के किसा ताइसा मोजां खाम फेबा कवि गुरु रवीन्द्रनाथ ठाकुर स्टेजु और माने आंखो मीनिंग नुजा गया आबो चिन लाइबुमा चिनि जेतिबा सारंनि जे हिस्टरी अबनो मुसिना नायमासि आं टोटली कन्डेम खायो अमते जिनिस न चिनि त्रिपुरा सारं जे इमोशन चिन हिस्टरी दंमोन आबनो जों जों मुसिना रेगला आबागै जों जतन फाजि पालके जों खरामाति सानाय आंनि खरामाति साइ दंमोन नरगो फाजि पाले खरामाति सादि तामनि माके अबो तिनि सालता सिमिया आगिबो गोबां मानसिनि हिस्टरी न गोबांमा बुजाखै थांका आस्तो गलमारनो स्वयं विवेकानन्द सानामका सिनि अजयन्त पेलेस बसांगो कनै मूर्ति बुनि जागानि बरनि मूर्ति रेखा आबो बेलके जाया गलाय आं बरो सम्मान खायामते सम्मान खायो हेपनो चिनि हिस्टरी बा चिनि लाइफ मानो सोरबामा बागै उदि खैमनि बेलाय जाया आं कन्डिं खायतरि आगिब साव नरगो फायदि पाले खरति सालायनो अबनि बागै हामबाय।